खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ गोख्रों बिबुंथि थामहिनबा फिनजाथाय होदों जे हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जुदि गन्डगोल खालामाबा दावराव दावसि खालामाब्ला बे समाव जोङो बिसायख'थिखौ देरहागोन उफ्रा बिसायख'थिखौ देरहागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। गिबियाव नोंथांमोना बे बाथ्राखौ नायग्रो। प्रमोद बर' এইবাৰ শেষ এই উপনিৰ্বাচনত যদি ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ যদি ইলেকশ্যন হ'বলৈ দিয়ে প্ৰমোদ বৰাই যদি পুলিচ লগাই পেলাই আমাক ওপৰত উপদ্ৰৱ নকৰে তেতিয়াহ'লে আমি জিকিম। UPPL দলৰ ইমান বেয়া দিন অহা নাই। আমি যে গণ্ডগোল কৰিব লাগে গণ্ডগোল তেখেতেহে কৰিছিল আৰু প্ৰমোদ বৰৰ ইমানো বেয়া দিন অহা নাই মই গণ্ডগোল কৰি ৰাজনীতি কৰিব লাগে কাৰণ মই মানুহক সেৱা কৰিব আহিছোঁ আৰু তেখেতৰ নিচিনা মই 20 বছৰ হ'ম 25 বছৰ হ'ম তেনেকা কৈ পেলাই দম্ভ মাৰি ৰাজনীতি কৰিবলৈ অহা নাই। बे समाव बिथाङा बुंथिदों जे गन्डगोल खालामाब्ला जों फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि थामहिनबा सिडली बिधान सभायाव जों देरहागोन होननानै बिथाङा गोख्रों दाबि खालामदों आरो बे दाबि खालामनायखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमोद बर'आ फिनजाथाय होदों जे बे समाव बिथाङा जे बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सिगां थामहिनबा बे प्रमोद बर'आ जे ओरैबायदि सम फैयाखै जाय समाव जे दावराव दावसि खालामनो गोनां जागोन बा दावराव दावसि खालामनानै जे भट गेलेगोन बेफोरबायदि सम फैयाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमोद बर' आरो बिथाङा बुंथिदों जे बिथाङासो सिगांनि सानफोराव दावराव दावसि खालामनानै बिथाङासो सिगि सग' खालामनानै भट लायोमोन होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा फिनजाथाय होदों बिथां प्रमोद बर'आ हाग्रामा महिलारि जे बुंनाय बाथ्रा हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे बे समाव फैबाय थानाय जे जानो गोनां जे सिडली बिधान सभा बा सिडली बिधान सभायाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव सिगि सग' खालामनानै जुदि गन्डगोल खालामनानै जुदि बिसायख'थिखौ दावराव दावसि खालामाब्ला जों देरहागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिया आरो बे बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'आ बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव बिथांमोनासो दावराव दावसि खालामोमोन गन्डगोल खालामोमोन सोरखौबा सिगि सग' खालामोमोन आरो सिगि सग' खालामनानै बिथांमोना भट देरहासारोमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे आं बिसायख'थि थामहिनबा बे समाव प्रमोद बर'आ ओरैबायदि सम फैयाखै जाय समाव जे सिगि सग' खालामनानै सोरखौबा दावराव दावसि खालामनानै गन्डगोल खालामनानै बे समाव भट आदाय खालामगोन बेफोरबायदि सम फैयाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' आरो बिथाङा बुंथिबावदों जे हाग्रामा महिलारि बायदि आं दाबि खालामाखै हाग्रामा महिलारिया जे बिथाङा बुंथिदों जे 25 बोसोर बा 20 बोसोर बेनि सायाव जे आङो बे समाव गावनि आवथायाव थागोन थामहिनबा बिटिसिखौ खुंगोन होननानै दाबि खालामदों नाथाय बेफोरबायदि आङो दाबि खालामग्रा नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिथांनि सानाव हाग्रामा महिलारिनि सानाव सिगांनि सानाव जुदि नोजोर होयोब्ला बिथांमोना जौ जुवा लाइमोनफोरखौ जौ जुवा माखासे आयेन बेरेखाफोरजों गफबफैयोमोन नाथाय बे समाव जोंनि सरकारा थामहिनबा प्रमोद बर'नि सरकारा बे समाव लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव बिथाङा थुलुंगा होदों आरो गुबुन फारसेजों लाइमोनफोरखौ गोजौ फारसे दावखोनो थाखाय APSC UPSC नि थाखाय कचिं खालामदों आरो बेफोरो लाइमोनफोरखौ थुलुंगा होनोसो नैबे सरकारा खामानि मावदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' आरोबाव बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि UPPL দলৰ ইমান বেয়া দিন অহা নাই আমি যে গণ্ডগোল কৰিব লাগে গণ্ডগোল তেখেতেহে কৰিছিল আৰু প্ৰমোদ বৰৰ ইমানো বেয়া দিন অহা নাই মই গণ্ডগোল কৰি ৰাজনীতি কৰিব লাগে কাৰণ মই মানুহক সেৱা কৰিব আহিছোঁ আৰু তেখেতৰ নিচিনা মই 20 বছৰ হ'ম 25 বছৰ হ'ম তেনেকা কৈ পেলাই দম্ভ মাৰি ৰাজনীতি কৰিবলৈ অহা নাই বিটিচি বাকী ৰাইজে যাক ভাল পায় তেখেতক চিফ বনাব বিটিচি বাকী ৰাইজে যাক ভাল পায় তাক MLA বনাব বিটিচি বাকী ৰাইজে যাক ভাল পায় তাক MP বনাব আৰু UPPL দলে বিটিচি অঞ্চলৰ 35 লক্ষ জনসাধাৰণ বড়ো আদিবাসী ৰাজবংশী আমাৰ মাইনৰিটি বঙালী সূত্ৰধৰ গোৰ্খা যিমান জনগোষ্ঠী আছে সকলো জনগোষ্ঠীৰ লগত আমি আছো আৰু প্ৰত্যেকটা জনগোষ্ঠীৰ আমি কাম কৰি আছো কাম কৰি যাম তেখেতৰ নিচিনা দাদাগিৰি কৰি মানুহক ভয় দেখাই
তেখেতৰ দিনত কি হৈছিলে দাদাগিৰি কৰি ভয় দেখাই টকা পইচা মদ ভাং এই দি ভোট লৈছিলে আৰু খুটা কম্বলৰ ৰাজনীতি কৰিছিলে আমিতো এতিয়া মানুহক আমাৰ যুৱসকলক মানৱ সম্পদ কৰিব বিচাৰিছো খেল ধেমালিত তেখেতসকলক আমি এনকাৰেজ কৰিছো IAS IPS হোৱাৰ কাৰণে ফ্ৰী কোচিং দিছো ৰাস্তা ঘাট বনাইছো গতিকে মূল্যবোধৰ ৰাজনীতি বুলি যিটো কয় এই কথাটো হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই আৰু 100 বছৰ থাকিলেও বুজি নাপাব